दिनै 4 आगस्ट खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनिरादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालनि मासुल बांहोनायनि सायाव बारग' मन्थ्रि गिरेन्द्र कुमार बरुवाया हेंथा होदों। गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालनि मासुल बांहोनायनि सायाव बारग' मन्थ्रि गिरेन्द्र कुमार बरुवाया बुङो दि आसाम सोरखारा गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालनि फाहामथायनि खरसाखौ बांहोनायनि गेजेरजों मेडिकेल कलेजनि गेजेरजों मोनसे फालांगि जागायदों। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बरुवाया बुङो दि आथिखालाव सासे बेरामिनि फाहामथायनि थाखाय सासे सुबुंनि सानफ्रोमबोनि जिउनि थाखाय नांगौनि रुजुनायाव गोबां रांनि गोनांथि जायो। मानोना गासिबो सावफाहामारि बेसादफोरनि बेसेना सिगांनिफ्रायनो जोबोद बारायखाबाय। बिनि उनावबो सोरखारा थै आनजादनि मासुलखौ बांहोनो लुगैयो। बिथाङा बुंबावो दि बिजेपिनि बोसोनगिरि सुबुंफोरनि मोजां मोनजासिननाय बारग' गाहाय मन्थ्रि अटल बिहारी वाजपेयीआ फाहामथायनि बिथिङाव बांसिन गोनांथि होदोंमोन आरो बे बिथिङाव बेसेन नाङै फाहामथायनि सुबुरुन होदोंमोन। बेयो दुखुनांथाव दि बे एखे सानथौनि सोरखारा दिनै उल्था खुन्थियायाव जायगा लादों। बारग' मन्थ्रिया बेखौबो बुंदोंमोन दि जुदि आसाम सोरखारा गुवाहाटी मेडिकेल कलेजनि बेलायाव बे थिरांथायाव जाफुंसार जायो, अब्ला आसामनि गोदान जिल्लायाव गायसनजानाय मेडिकेल कलेजफोराव बेबादि खान्थि आजावनो हागौ। बिथाङा गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ खावलायहरो दि सोरखारा बेरामिफोरजों जागायजेननो लुगैनाय फालांगिखौ बन्द' खालामनांगौ होनना। नैथियाव मध्य प्रदेशनि सागर जिल्लानि साहपुरनि हरदल बाबा मन्दिराव सोलिबाय थानाय सिबलिंग लुना हाबाफारिनि समाव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय जायो। बे जाब्रबथायाव थानसालिनि इन्जुर बायनायनि जाहोनाव गोबां गथ'साफोरा बायखोन्दा बाहागोजों गोग्लैसिनदेर जायो, जायनि गेजेराव 7 गथ'साफोरा दुखुनांथावै जिउ खोमानो गोनां जायो। जोखोम जानाय गथ'फोरखौ थाबैनो सागरनि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। हरदल बाबा थानसालियाव सिबलिंग लुनायनि हाबाफारिया सोलिगासिनो दंमोन। बे हाबाफारिया मोनसे फोरबोआरि आबहावामोन, जेराव गोबां अनजिमानि जायगायारि सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। गथ'साफोराबो बे धोरोमारि हाबाफारिनि बाहागो जानो फैदोंमोन, नाथाय हरखाबै थानसालिनि इन्जुरआ लोरबां जालांदोंमोन आरो गोग्लैदोंमोन, आरो बैयाव गेलेबाय थानाय गथ'फोरा बायखोन्दा बाहागोनि सिङाव फबजादोंमोन। जाथायनि दान्दिसे उनावनो सहपुर पुलिस आरो जायगानि सुबुंफोरा जाथाय जायगायाव सौहैयो आरो रैखाथि हाबाफारिखौ जागायो। बायखोन्दा बाहागोनि सिङाव थाबथानाय गथ'फोरखौ दिहुननो गासैबो नाजायो। जायगानि सुबुंफोराबो गावसोरनि आबुं गोहोखौ दिन्थिनानै पुलिसजों लोगोसे रैखाथि हाबाफारिखौ मावफुङो। जोखोम जानाय गथ'फोरखौ थाबैनो सागरनि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादोंमोन, जेराव बिसोरनि अबस्थाया गोब्राब होनना मिथिनो मोननाय जादों। डाक्टारफोरनि मोनसे हानजाया जोखोम जानायफोरखौ बासायनो थाखाय हाजासे नाजागासिनो दं। थामथियाव BSFआ काछाराव भारत बांलादेश सीमायाव सिखावै दैथायहरजानाय मैसोफोरनि बेरेखायै सिग्रोमनानै माब्रै सिखावै लाबोनाय मैसो जब्द खालामनो हादों। BSFनि 170थि बेटालियनआ खाथिखरा सीमानिफ्राय मैसोफोरखौ जब्द खालामदोंमोन। बेखौ मिथिनो मोननाय जायोदि मैसोफोरखौ जगायनो थाखाय बांलादेशआव लाबोनाय जादोंमोन। उनाव मैसोफोरखौ BSFआ जायगायारि पुलिसनो गथायना हरो। ब्रैथियाव समालियानि लैथो रुगुंआव गाग्लोबनायाव सा 37 नोगोरारिफोरनि जिउ खहा जायो। समालियानि मगादिशुआव शुक्रबारनि हर गेजेराव समालियानि राजथावनियाव मोनसे मुंदांखा लैथो रुगुंनि रेस्टुरेन्टआव बेरफ्रुनायाव खमैबो 37 नोगोरारिफोरा जिउ गोमायो आरो 212 सुबुंफोरा जोखोम जायो। सावस्रि मन्थ्रिया मिथिहोयो, बे गाग्लोबनाय जायखौ सोरखारा उदखारि इस्लामिक हानजा अल शबाबनि सायाव अजद होदों। आली हाजीआ मोनसे खौरां मेलाव बुंदोंमोन दि मगादिशुआव गाग्लोबनायाव जोखोम जानाय सुबुंफोरनि गेजेराव सा 10आ गोब्राब थासारियाव दं। लैथो रुगुंनि रेस्टुरेन्टआव थैनाय नोगोरारिफोरनि अनगायैबो पुलिसनि बुंथिगिरि अब्दिफत अडेनआ मिथिहोयो दि गाग्लोबनायनि समाव सासे रौनियानि जिउ खहा जादों आरो गाग्लोबग्राफोरनि गेजेराव सासेआ गावखौनो बेरफ्रुहोफादों, जेराव गुबुन 3 रैखाथि हानजाजों बुथारजादों। एडेनआ बुंबावो दि सासे गाग्लोबग्राखौ गोथाङैनो हमनोबो हादों। बाथियाव रबिबाराव छत्तीसगढ़नि खरबानिफ्राय विशाखापट्टनम सहैनाय 1857 नम्बरनि खरबा एक्सप्रेस ट्रेननि दाबायाव गिख्रंथाव अर खामो। बे ट्रेनआ खरबानिफ्राय तिरुमालासिम थांगासिनो दंमोन। जेब्ला ट्रेनआ स्टेशनाव थाद'दोंमोन, अब्ला हरखाबै अर नांदोंमोन। बे जाथाया स्टेशननि प्लेटफर्म नम्बर 4आव जादोंमोन। बे समाव गंथाम एसि दाबाफोरा आबुङै खामजोबो। बबेखानि सासेबो सुबुंनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै। अरा खामनायनि जाथाया फुंनि 10 रिंगासोआव जादोंमोन। रेलवे मावख'गिरिफोरा गिबियाव मोनदोंमोन दि
B7 बगिनि खिखराव सर्ट सार्किटनि जाहोनाव जाब्रबथाया जादोंमोन। बेनि फिथाय महरै B7 बगिफोरा आबुङै खामजोबदोंमोन। फारसेथिं B6 आरो M1 बगिफोरा खावसे खामजोबदोंमोन। बे जाथायनि समाव ट्रेनाव रावबो दावबायारिफोरा गैयामोन। रेलवे मावफारियाफोरा जाथाय जायगायाव सौहैनानै अरखौ खोमोरनो हायो। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।